Hello लोगोफोर नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नुना मिथिखाबाय जानांगौ दिनै जों मा टपिकनि सायाव सावरायनो थांगासिनो। औ लोगोफोर जों दिनै गेजेर जौथाइ जाय राजा रानिफोरनि राजाफोरनि खुंथायमोन बे समाव होजानाय साजाफोरनि सोमोन्दै जों दिनैनि बे भिडिअआव सावरायगोन आरो नोंथांमोना बे समाव दायनिगिरिखौ होनाय साजाफोरनि सोमोन्दै मिन्थिनानै मोनोब्ला नोंथांमोनाबो खमफिखांगोन गोजांस्रिउ मोनखांगोन ओरैबायदिमोन बेफोर साजाफोरा। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब। जों बांद्राय बुङालासिनो भिडिअखौ जागायनोसै। सिम्पलमेन 15थि जौथायाव सासे राजा दंमोन। बे राजाया बे साजाखौ बांसिनै होयोमोन आरो बे साजा मोनगिरि दायनिगिरिफोरखौ मोनसे जंफार खुन्थिया बादियाव फज'नाय जायोमोन आरो बेहाय बे दायनिगिरिखौ ओरैबायदि फज'नाय जायोमोन जाहाथे बे जंआ मानसिनि सिंथिं हाबनानै दसे सम बे हारायाव नांथाबहैयो आरो लासै लासै बे हाराखौ सौसिजोबनानै मानसिनि गोदोना बा खर'सिम बे सहैयो आरो बिब्दियाव मानसिया सानथामसिमहालागै थांनानै थायोमोन। माने सानथामनि उनावसो बे जंफारबादि खुन्थियाया मानसिखौ सिंनिफ्राय गोजौसिम सौफालांनानै मानसिया थैयोमोन। सानथाम, बे सानथामखौ सानना नायदो अब्ला नोंसोर लोगोफोर माबायदि जानांगौ। जुडास क्रिडल बे साजाया लोगोफोर ओरैबायदि गिख्रंथावमोन। बेवहाय मानसिखौ नैबेबायदि आखान्थिथाम महरनि बे जंफाराव फज'नाय जायोमोन आरो बेयाव मानसिनि आथिंखौ दिरुंजों खाथेनाय जायोमोन आरो गाहायाव थानाय मानसिफोरा बे दिरुंखौ घन्टा बोबाय थानानै मानसिखौ खस्थ' होबाय थानाय जायोमोन। द रेक बे साजाखौ जोङो बर' रावाव बेगें सिफायनाय साजा होननाबो बुंनो हागोन। बेवहाय मानसिखौ बेबायदि दंफांनि बिसनायाव फुथुनाय जायोमोन आरो बेहाय मोनब्रै लिभार माने बे बिसनायाव मोनब्रै लिभार थायोमोन आरो मानसिनि आखाइ आरो आथिं मोनब्रैखौबो खाथामनाय जायोमोन आरो मोनफ्रोमबो खनायाव सासे सासे मानसिया बे लिभारखौ फिदिंबाय हानाय जायोमोन आरो जेब्लासिम फिदिंबाय थायोमोन बे मानसिनि बेगेंफोरा बायलांजोबोमोन आरो थैयागौ मानि बे मानसिफोरा बे लिभारखौ फिदिंबाय थायोमोन। रेस रिपर बे साजाखौ सिख्लाफोर बा हिनजावफोरखौल' होनाय जायोमोन। जेब्ला सासे सिख्लाया गुबुन हौवाजों सोमोन्दो लाखियोब्ला बा लाखिनायनि बेनाव बिदि नायबिजिरनायाव मोनोब्ला अब्ला बे साजाखौ होनाय जायोमोन। नैबे हाथियारखौ नाय, बे हाथियारखौ अराव सावनानै गुदुं खालामना लानाय जायोमोन आरो बे सिख्लानि बा हिनजावनि मा बुंबावनो नैबे फट'आव दिन्थिनाय बादि बिदि खालामनाय जायोमोन आरो बेहाय बांसिन हिनजावफोरानो थैखायोमोन आरो जायफोरा थैया बिसोरनि जिउआ माने बिसोरनि लाइफआ नोरकनिख्रुइबो गाज्रिसिन जायोमोन बिदिनि उनाव थांना थानाया। टर्चार बे साजायाव ओरैबायदि गिख्रंथाव नोंथांमोना गोजांस्रिउ मोनखांगोन बेखौ खोनायोब्ला। बे साजायाव मानसिखौ बेबायदि उल्था खालामनाय जायोमोन आरो बेखौ मानसिनि आथिं थोंनैनि गेजेरनिफ्राय बे ब्लेडजों मानसिखौ हानाय जायोमोन जाहाथे बेखौ सिंथिं हानायनिबो रिजन दं जाहाथे मानसिनि ब्रेननि खामानि होनाया थाबैनो जोबनानै थाङा आरो मानसिया सानायखौ हमदांनो हायो। बेनि थाखाय बेखौ सिंनिफ्राय हाबोनाय जायोमोन आरो मानसिया गावनि सायाव जि खस्थ' मोनदों बेखौ सब हमनो हायोमोन मानोना मानसिनि ब्रेना खामानि होबाय थायोमोन। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ दासिमबो नायगासिनोब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामालासिनो दाथां। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। आं नोंथांमोननि सेराव दैलि बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लाना फैबाय थायो। आं गाबोन नोंथांमोननि सेराव फिन बिदि भिडिअ लानानै फैगोन। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर।